Hi guys, खुलुमबाय कामसर बर' चेनेलनि जानो बयखौबो फिन खेबसे बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं जोंनि गामियाव गुदि फरायसालि दं 3 नम्बर बगजुलि बिष्णुराभा गुदि फरायसालि। बेयाव एसे जों गुदि फरायसालिखौ देखायनो नागिरदों। बे केमेरामेन फंबाय फैलाय जोंनि गुदि फरायसालिखौ एसे नायनोसै। बेफोर पिलारफोरबो गोदान बानायनाय जादों, रं फोननाय जायाखै रायजोफोर। दा फैसा पातिनि प्रब्लेम दं, उनाव लासैनो पेन्टिं खालामनाय जासिगोन। बेयाव फैलाय क्लासआव फैसा सार खुलुमबाय। सार आंनि चेनेलनि जानानै जोंनि स्कुलखौ एसे देखायनो नागिरदों। फंबायमोन नोंसोरो मोजां फरायदे। मोजां फरायबासो मोजां साख्रि मोनगोन, मोजां मानसि जागोन। सारनि सिनायथिखौ गावनो होनाय। फंबाय आच्छा, आंनि मुङा बिसन सरगियारि। आच्छा, आंनि मुङा बिसन सरगियारि। आं जास्ट माने रैसुमै बर' एलपि स्कुल भेन्सार्स एलपि स्कुलनिफ्राय जास्ट माने बे 3 नम्बर बगजुलि बिष्णुराभा एलपि स्कुलाव आं एटाच महरै फैदों। बे फरायसालिया सिगाङावहाय एसे गाज्रि कन्डिशनाव दंमोन, दा एसे मोजाङै मोजां फैबाय थानाय बायदि आं नुनो मोनदों। आरो इयुनाव बे फरायसालिया मोजाङै मोजां सोलिलांबाय थागोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। गतिके सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोंनि गामियाव फैनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायनि थाखाय एसे खस्थ' मावनायनि थाखाय फिन खेबसेबाव जोंनि गामिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो सारा जोंनि गामिनि जानानै माबायदि सानो, जोंनि रायजो राजाफोरा माबायदि सापर्ट होदों, माबायदि कपारेट खालामदों, बेखौ एसे फोरमायना होलाय। सिगाङाव माबायदि बेखौ आं मिथियामोन, खिन्थु दा सोलिबाय थानाय समाव जिथुनिखि एसएनसि मेम्बार, एसएनसि कमिटिनि आफादगिरि बिथांमोना जोबोद हेफाजाब होदों। आरो बिथांमोना गथ' गथायफोरखौ गासिबो बेयावनो बेलेगाव हगाराबालासिनो, प्राइभेट स्कुलाव हगाराबालासिनो बे बिष्णुराभा गुदि फरायसालियावनो गथ' गथायफोरखौ होफैबाय थादों। आरो सिगाङाव बेलेगाव होदोंमोन नामा बेखौ आं मिथिया। दा आं फैनाय लोगो लोगो बिथांमोना गथ' गथायफोरखौ बेयाव एडमिसन होफैदों। आरो दा एडमिसना गासै एनरलमेन्टआ 31 जाना दं। आरो सासे सानै फैबावनो नागिरदों, 32-33सो थांगोन बायदि मोनदों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। आरो इयुनावबो बिथांमोना प्राइभेट स्कुलखौ नागारनानैब्लाबो बेयाव सरकारि स्कुलावनो माने सोलोंथाइखौ लाबाय थागोन होननानै आं आसा खालामो। सारनिसिम फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। केमेरामेन फंबाय, जोंनि बे स्कुलनि रुमखौ एसे देखाय। बेयाव जों गोबां रायजो राजानि हेफाजाबजों लोगोसे जोंनि फोरोंगिरि सारनि हेफाजाबजों सारानो गावनो मावो खामानि, जोंबो हेफाजाब खालामो। पेन्टिं खालामनाय गोबां खामानि दं। दाबो जों बेखिनिल' बानायनाय जादों, जाहाथे उनाव जों जुदि आरो मोजां बानायनो हायो, जुदि रायजोफोरा जोंखौ सापर्ट खालामो, अब्ला जों बेनिफ्राय आरो मोजां बानायनो नाजागोन। गतिके दिनैनि बे रुमा बेनो जाबाय। आरो मोनसे रुम दङ, बेयावबो देखायनाय जागोन। फंबाय, सार बै रुमावबो देखायनो गोसो। माइनाम नोंसोर फैलाय, रुमाव फैलाय। माइनाम खुलुमबाय दे। गतिके बेयाव मा क्लास दं? 3 to 1 होमबा मोनथाम क्लास दं आरो ना रायजोफोर। जोंनाव बेयाव 3 to 1 क्लास दं। आरो जोंनाव एसे एक्सपेरिमेन्टफोर जादों, निश्चय जों लासैनो बानायगोन। फैसा पातिनि प्रब्लेम दंथ', बेखायनो जों एसे लासैनो बानायनो सानदों। गतिके दा ड्रेसबो सिगांनि ड्रेसबो होनाय जायाखै। आरो एसे सारा ड्रेसनि सोमोन्दै एसे फोरमायना होबा खाथियाव फै। आच्छा, बेखिनियावनो स्टुडेन्टफ्रा जोंहा ड्रेसखौ मोनजोबनो हायाखै, बा ड्रेसनि सोमोन्दै खुनु बे फरायसालियाव जेबो अनुस्थान फैथ'वाखैमोन। दा लासै लासै एसे एनै फैगासिनो। माने दा बर्थमान फैबाय थानाय हिसाबै ड्रेसखौ आं रानथावा माथावा जाना दं। जास्ट माने 11 खानल' फैनानै दङ। बे 11 खानखौ आं बोरै रानगोन होननानै सोर सासेनो होगोन होननानै आं होथ'नाय जायाखै। बेखौ आं साननैसोनि उनावनो
होजोबगोन आरो बे आरो नेक्स्ट जोंहा ड्रेसा फैबावनो गोनां दङ बेयाव 24 जन गथ'नि थाखाय फैनाय जागोन बे 24 जनखौ आङो नैबे 11 जन आरो बे 24 जन गासै जमा लोगो नांनानैसो बेखौ राननाय जासिगोन आरो जोंहा स्टुडेन्टआ गासै 31 नालाय बेखायनो राननो उसुबिदा जाना दं बे 11 खानफोर लाबोनानै राननानै 24 खान आरो 11 खानखौ मोनोब्ला जोङो राननो मोजां जागोन आरो बेखिनिखौ बुंनानै आं सार्भिसनि साबायखर थाबाय गतिके बेनोसै 1, 2, 3 दं बे क्लासाव गतिके जोंनि रुमा बेनोसै जों गावनो गोबां आर्ट खालामनो नाजादों थेवबो गोबां बाखि दं जेसेबांखिनि हादों बिथिं देखायबाय फंबाय एसे एनै कालारफोरखौ उनाव हायोबा जों आरो इनिफ्राय साबसिन बानायनो नाजादों माने सारमोनाबो क'क्राझारजों गोबां खस्थ' खालामो लोगोसे जोंजों बगिजुलि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार बेबो गोबां जोंखौ हेफाजाब खालामो मानगोनां उपेन दैमारि सार लोगोसे जों साराथ' दंखायो बेयावनो एकदम गावनो नांथाबबाय थायो आरो लासैनो जासिगोन जाखिनि दं बेखौनो देखायबाय जों दे बाबुमोन आरो दे मोजां फराय दे होमबा मेथाइ खनबाय दे मेदाम बायहेरायाव उठिलाय फंबाय होमबा जों बायहेरानि भिउखौबो एसे देखानोसै जोंनि बेनो भि जायगाथ' मेरला दं ओमफ्राय जोंनाव फेन्सिनि सुबिदा गैया दा लासैनो जासिगोन आरो बाहेरनि बर्डखौ देखायनो गतिके जोंनि स्कुला बेनो बर्डआ 3 नं बुजिलि बिष्णुराव गुदि फरायसालि गायसननाय मायथाइ 1991 मायथाइयाव गायसनजादोंमोन बाबु एसे साइड जालाय गामि 3 नं बुजिलि लासौ जुलि रङागरा सोलोंथाइ खोन्दो बालिफोरा गतिके आं बेखौनो खावलायनो नागिरो जोंनि स्कुलाथ' बहुत पुरानामोन गेजेराव बेनो सार बुंनाय बायदिनो गेजेराव एसे 5-6 बोसोर बहुत लोरबां जाबाय बन्द जालांनाय बायदि जादोंमोन जिर' एनरलमेन्ट जादोंमोन गतिके जों बयबो गंनै रायजो एबा 3 नम्बर बुजिलि आरो लोगोसे सिजुगुरि रायजो राजा लोगोसे जोंनि फोरोंगिरि सारमोनजों बयबो सावरायमेल लानानै जों फिन 2021 मायथाइयाव जों बे स्कुलखौ रिस्टार्ट खालामनाय जाबाय रायजोफोर गतिके आसा खालामो उनावबो जों बिदिनो गोबां स्कुलखौ डेभेलप खालामनो नागिरदों आरो मानो होनबा आं बेखिनियावनो आंनि चेनेलजोंनो 3 नम्बर बुजिलि रायजो राजा लोगोसे सिजुगुरि रायजो राजा लोगोसे जोंनि फोरोंगिरि सारमोनखौबो आंनि बे चेनेलजोंनो बयखौबो रोजा रोजा साबायखर होबाय मानो होनबा बिसोर सापर्ट खालामदों बेनि थाखायनो दिनै बेसिम जोंनि स्कुलखौ बिदि खालामनो हादों आरो लोगोसे उनावबो बिदिनो हेफाजाब मोनगोन होननानै आसा लाखिबाय आरो दा बुंनो थांनाया बेनो जों जुदि बर' बिजोंनि स्कुलफोरखौ जुदि जों गुदि लेभेलावनो जुदि लाखिनो हायाबा जों हाई स्कुलाव बहानिफ्राय जों गथ' मोनगोन गतिके जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन बयनिबो दायित्व दङ गतिके जोंनि गुदि फरायसालिफोरखौ बयबो बिदिनो सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गुदि फरायसालिफोरखौ जों फोथांनानै लाखिनांगौ जोंनि बे समाजनि सम्पति आरो जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय मानो होनबा बे सरकारि स्कुल जुदि बेसेबां कनसाल्टआव मोजां बे स्कुला जुदि बन्द जालायनोबा जोंनि गामिनि गोबां नकसान दं लस दं सिगाङाव उनावथ' मोननाय नङा गतिके बेनि नोजोर बोनानै बयबो जाहाथे सोरनिबा गामियाव जुदि बिदि जोंनि गभर्नमेन्ट स्कुल जुदि बन्द जानानै दं प्लिज रायजोफोर आं खावलायो आंनि चेनेलजों जाहाथे बयबो सावरायनानै रायजो राजाजों लोगोसे फोरोंगिरि सारमोनजों बयबो ज' सावरायनानै जाहाथे जोंनि गुदि फरायसालिफोरखौ जाहाथे रिभाइस खालामनो नाजायो गतिके बेखौनो बुङो आं आरो लोगोसे बारा बुङा लोगोसे आंनि चेनेलाव जायफोर जोबजासिम नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों बिसोरखौबो जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायना थाबाय लोगोसे आंनि चेनेलखौ पाब्लिक सापर्ट नांगौ गतिके पाब्लिकआ बयबो सापर्ट खालाम अब्लासो जों बिदिनो बर' माहारिनि थाखाय गोबां मोजां मोजां एबा सोलोंथाइनि खामानि मावनो हागोन आं बांसिन सोलोंथाइनि खामानिनो आं माने इन्टारेस्ट होदों गतिके आसा खालामो बयबो रायजो राजाखौ आंखौ निश्चय सापर्ट खालामगोन दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर